Chongbori Shamboruk Bodoya Kalamanibo, Ashuna Table Bangla Shalbrumna. Omohakino Tini Chashara Shabrum Division Ruposuri are the blow by Kovza, Gorifa Edisi Villager, BJP Yakre Kumbanu Kuni, Koroksini Buta, Tipramotani Banarom Laika, Brondo Lamshukin Haka, Tipramotani, Tamzisugo, Moroni Kasko, Morindo Tripra, BJP Yakre Fine Koroksha Adong Shaka, BJP Haponi Jora, Mongsha Hamkra Inglia, Vishik Tam Laika, Tabukbo, Mongsha Leptin Sulusi, Manyako. Ashok Shimia, Botebo Shaka, CPM Ki Inka, Shikok, BJP Ki Dakar. Yagolo Tambusukum, Moroni, Tipramotani Kasko, Morindo Tripura, Kobuni Bodor Yakari, Fanirano, Kakaham Yafarka, Bobagrani Imangno, Bobagrani, Naharmuno, Tazagui, Paimabai. Ambai Jotona, Tini Chung Paisuri, Community Hologen, Somalamani Korea, Somalamani Korea, Tabo, Senior, Goripa Poncheni, Goripa Poncheni, Patch Family. 22 बुटा ताऊ चिनी तीव्र मथाद्र जॉइनिंग खालाया और बीजेपी बाय सीपीएम ने याकारे बाय तिनी तो तीव्र मथाना हामजाय बोआग्रेने आइडियोलॉजी ना हामजाय और तिनी चिनी तीव्र मथाद्र हापाया एवं जों बंगनो मेला खबाय कुबाय मेला हामबाय माजा तामाने हलाय चिनी बोआग्राने आइडियोलॉजी ने बरक सियै तिनी सीपीएम बीजेपी ने याकारे चिनी इ मथा फाइमानि बायने जों मेला मेला खबाय कुबाय बंगनो लामसो एवं हामबाय माजानाय ए बीजेपी ने याकारे तीव्र मथागा जयन खालायहा कारण जों सब समय नायो जों गरिब बुरुक जेफोख्लाय जामातै जों दंमातै अंख्लाय जों गरिब बुरुक पार्टीनि बिथिङै तामाने थां जों गरिब बुरुक पार्टीनि बिथिङै थाङो जोंनि उंनि बागै तो जों थाङो ताइले एकटा काम माहालाय बीजेपीनि बुरुक ओ बुरुंनो काम रैया तामाने काम रैया आनि हारुम कान्दार काम रेगा काम रहा रगै लग बरक तामाखलाया अब बरब मनु थानाय रास्ताबो अबनो बन्द खालाय रहा आनि काम बानो तिनि आबार मुथानि बुरुक थाङै आनो साहाय्य खालायहा आं गरिब बुरुक कोन आनि बहां राबार भांबो करै कोना हारुम बैसे करै आं बुरुंने हारुम खालाय जागो तामाने जों एकटा पार्टी दे तामाने थाङो नक एकटा अंग खालायनाय दि सीपीएम ने जों होनो सिखक अंगहा बीजेपी अंगहा एक नम्बर डाकात हर हलाय सिखक खगलायो डाकात अब दिने दुपहर डाकाति खालायो चिनी त्रिपुरा मुथानि बायरंनो होनो नक ए करंनो नक बाखा लाई गाम खलाय अखै जत्त बुरुंनो बुजाय नक चिनी दलति फेदि आं वानजै ngबो बुरुकबाय तामानि आं बुरुकबाय ओहा गरिब बुरुक कोना आनि ताव पर्यन्त आनि नग थांनाय मानो आनि नग जदि लेटिन नं हलाय नग आनो जे शास्ति रना आं शास्ति अंग खालाय मानो 3.5 বছর अंगनि काछाय बखा जदि एकटा लेटिन रय फुन माहालाय 3.5 বছর बिसिङो एकटा लेटिन मानजिया ताइले नग नायदि आं तामाने अनेक दुख खालाय काम खालाय ए देशे काम करै दङो जों ओ बैष्णवपुर तारपर श्रीनगर ओजों थाङै दालाय खालाय फैयो ए बयस आनि बासा मांनै दङ अबरंनि बागै जों ओ हारुमबा अंग खालायनाय माने अब पर्यन्त बादा रगो जेकोनो एकटा लोन फायलाय लोन पर्यन्त माइया जे बुरुंनि बाइक दङ अंग दङ सार राबार बागान दङ अबरक सार मानै दङ आं हारुम बायनि हारुम खालाय दङ तबो आं सार माइया तामाने सार माइया आं गानां नले जत्त थाङै आनि नगबा नायदि आनि नग बाराय आं वानजै बासाङै बुरुक करबाय सागो कारण आं बुरुकबाय चेरगयते बुरुकबाय चलिफेया आगे आनि नग गुरक आपागो ए त्रिपुरा स्थान आं जन्महा जत्त त्रिपुरा बाय आं चलिफेया मुख गन्दी मुखर गवे मुख करक साइ दङ गौतमशील आं बीजेपी नि आकारे तीव्र मुथागा जयन खालायहा
karon जों सब समय नायो जों गरिब बुरुक जेफोख्लाय जामातै जों दंमातै अंख्लाय जों गरिब बुरुक पार्टीनि बिथिङाव तामाने थां जों गरिब बुरुक पार्टीनि बिथिङाव थाङो जोंनि उंनि बागैथ' जों थाङो ताइले একটা কাম মাহালাই বিজেপিनि बुरुक ओ बुरुकनो काम रैया तामाने काम रैया आनि हारुम कान्दार काम रेगा काम रहा रगै लग लग बरक तामाखलाया अब बरब मनु थानाय रास्ताबो अबनो बन्द खालाय रहा आनि काम बानो तिनि आबार मुथानि बुरुक थाङै आनो साहाय्य खालायहा आं गरिब बुरुक कोन आनि बहां राबार बहांबो करै कोन हारुमबो एसे करै आं बुरुंने हारुम खालाय जागो तामाने जों একটা पार्टी दे तामाने थाङो नक একটা अंग खालायनाय दि সিপিএম না जों होनो सिखक अंगहा बिजेपि अंहा एक नाम्बार डाकात हर हलाय सिखक खगलायो हर सिखक खगलायो डाकात अब दिने दुपुरे डाकाति खालायो चिनि त्रिपुरा मुथानि बायरंनो होनो नक এই করংनो नक बाखालाय गाम खालाय अखै যত बुरुंनो बुजाय नक चिनि दलति फेदि आं वानजै उङबो बुरुकबाय तामानि आं बुरुकबाय अंहा आं अंहा गरिब बुरुक कोन आनि ताव पर्यन्त आनि नग थांनाय मानो आनि नग जदि लेट्रिन नं हालाय नक आनो जे शास्ति रना आं शास्ति अंग खालाय मानो 3.5 বছর उंनि काछाय बखा যদি একটা লেট্রিন রই ফুন মাহালায় 3.5 বছর বিছিঙো একটা লেট্রিন মানজিয়া তাইলে নং নাইদি আং তামানে অনেক দুঃখ খাই কাম খাই এই দেশে কাম করে তুঙো जों ও বৈষ্ণবপুর তারপর শ্রীনগর ওইজাं थाङै दालाय खालाय फैयो ए बयस आनि बासा मांनै दङ अबरंनि बागै जों हारुमबा अंग खालायनाय माने अब पर्यन्त बादा रगो जे कोनो একটা लोन फायलाय लोन पर्यन्त माइया जे बुरुंनि बाइक दङ अंग दङ सार राबार बागान दङ अबरक सार मानै दङ आं हारुम बायनि हारुम खालाय दङ तबो आं सार माइया तामाने सार माइया आं गानां नहले जत्त थाङै आनि नगबा नायदि आनि नग बाराय आं वानजै बासाङै बुरुक करबाय सागो कारण आं बुरुकबाय चेरगैते बुरुकबाय चलिफेया आगे आनि नग गुरक आपागो ए त्रिपुरा स्थान आं जन्महा जत्त त्रिपुरा बाय आं चलिफेया मुखगन्दी मुखरगवे मुख करक साइ दङ सबाइनि अधिकार दङ आं तामानि अधिकारनि बंचित दंहा अनेक दुख खालायजों नायमानि उबले बब तामा माहा ब शुद्ध दुख लांछना मानै दंहा आनि बायरक तामानि दुख एमो तामा माहा बिनि मकल एगिया नष्ट होई थाहा तामानि बागै आनि बायरक न कष्ट रहा बिनि बागै आं ए तिनि हइते ए त्रिपुरा मुठानि थानि साबरम निसिबि प्रेमानंद त्रिपुरानि कक्थुम स्रांजाते